Hello friends, bye Bodo Job Info official YouTube channel the big update nengthangman takai latest update sofibaubay binaisabai result habaubay LPUB TET ni result second list are likase additional list angkarbau second dabawine grade 3 are grade 4 aw binaisabai nengthangmani sorkari sakri are BTC TET result merit list ready da be besbang saitu hogana humara to bini sabai जों cover खालामगोन जेरै खोथा दं आसामना साख्रि होगासिनो मामाया आरो लोगोसे राङारि अनसुंथाइबो होगासिनो दङ जेरै बाथ्रा दं बिथां खामानि मावगासिनो दङ आसाम स्टेटआव नाथाय काउन्सिल लेभेलाव माबादि प्रब्लेम जागासिनो इयुथजोंहाय जों बेखौबो सावरायगोन दा बेखायनो भिडिअखौ नायजोब नोंथांमोना हानायसेबां लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो जाय नोंथांमोना बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो दायो जों आसाम पुलिसनि अफिसियेल साइडआव फैग्रोबाय जाय फंबायमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोना एडिट खालामनो हानाय अपसन जुदि नोंथांमोना गोरोन्थि जादोंबा जायखि जाया पस्टआवनो एडिट खालामनांगोन लास्ट डेट 5 तारिख मार्च अके आं बेखौ सोसनबाय नङाबा नोंथांमोना एडमिट मोनाबो जानो हागौ एबा डकुमेन्ट्स भेरिफिकेशनाव प्रब्लेम जानो हागौ तो बे खामानिखौ मावना लादो लास्ट डेट 5 मार्च आरो फिजिकल टेस्टआ नोंथांमोना गोबां टाइम दङ इलेक्सन उनाव सरकार दानायनि उनावसो बियो फिजिकल टेस्टआ कन्डाक्ट जागोन अके दा फाइनाली जों फैबाय DEE नि अफिसियेल वेबसाइटआव दाख्लि फार्स्ट मेरिट लिस्ट होदोंमोन ना नाथाय दायो सेकेन्ड लिस्ट होबावबाय नोंथांमोना सेकेन्ड प्रोविजनल मेरिट लिस्ट नोंथांमोना चेक खालामदो बेयाव क्लिक खालामनानै आरो लोगोसे काट अफ होबावबाय LPUPआव नोंथांमोना दाखालि जि काट अफ मोनदोंमोन बिनि -1 गाहायाव फैदों स' नोंथांमोना खाफालाव दङबा फिसा फिसा पइन्टआव थालांनाया थ' नोंथांमोना मोनबावसिगोन बेखायनो जुदि काट अफ नायनोबा नोंथांमोना बावहाय क्लिक खालामनांगोन LPUP दङ दा जोङो सेकेन्ड प्रोविजनल लिस्टआव क्लिक खालामबानो मोनगोन आरो बिनिफ्राय मेरिट लिस्टखौ नायनोबा नोंनिया दंना गैया स' नोंथांमोना नैबावहाय क्लिक खालामनानै नायनो हागोन दा जों बाव क्लिक खालामनाय लोगो लोगो अके खालामनांगोन देन अके खालामनाय लोगो लोगो गाव गावनि मेरिट लिस्टआ दंना गैया लगइन खालामनानै नोंथांमोनानै बावहाय नायनो हागोन बेनो जाबाय नोंथांमोननि सेकेन्ड लिस्ट थ' जोबोर मोजां DEE आसाम स्टेटआ जेरै बाथ्रा होदों एरै साख्रि होगासिनो दङ आरो बिनि एपइन्टमेन्ट लेटारा 12 मार्चआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ 12 मार्चआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ बेखौहाय ससियेल मिडियाआव फेसबुक पेजआव गोबां नुनो मोनदों अफिसियेलि पाब्लिशखौ नुवाखै नाथाय 12 मार्चआव जाखागोन मानोना इलेक्सन फैगासिनो दङ नालाय 12 मार्चआवनो नोंथांमोना मोनसिगोन दा लोगोसे आसामाव जेरै ADRE दङमोन बेनिफ्राय DME दङमोन अके DME दङमोन आसाम पुलिस दङमोन बिनि एडिशनेल एबा सेकेन्ड लिस्ट फैनाय चान्सआ दङ जेराव ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आव मानोना माखासे पस्टआ खालि दंबावो नालाय एडिशनेल लिस्ट फैनाय चान्सआ दङ इलेक्सन सिगां बा MCC सिगां दा MCCआ जुदि 15 निफ्राय 17 मार्चनि गेजेराव नाङोबा बिनि सिगां जयनिंखौ जानो मोनगोन नोंथांमोना आसाम स्टेटनि साख्रियाव अके दा जोबोर मोजां आपडेटआ बेनो जे टेटनि थाखाय आरो ग्रेड 3 ग्रेड 4 नि थाखाय दानो थांसै BTC नि रिजाल्टआ मा जागोन बेनो दा जोङो BTC TET नि अफिसियेल साइटआव फैबाय आरो फैनाय लोगो लोगो भेरिफाइ खालामनाया लास्ट डेटआथ' जोब्बायमोन एक्चुअली नाथाय जेनेखि लिडारफोर बुंनाय बादिब्ला माने सिङावहाय टनआ भेरिफाइ खालामबावदों होनना बुंदों डेट मिन्स मा किजारनि सर्ट लिस्ट खालामदों जानांगौ जे LP आव सोर मोनखो बबेयाव मोनखो बेसेबां काट अफ मोनखो थ' बेखौ खामानि थायो नालाय नैबे अफिसियेलि हमना ला स्टुडेन्ट्सनि केन्डिडेट्सनि फिजिकेल डकुमेन्ट्सआसो 18 फेब्रुवारिमोन नाथाय सर्ट लिस्ट खालामनायनि खामानि थायो नालाय किजारनि बेखौनो बुंदोंमोन बिथाङा आरो बेखौहाय जोब्बाय जानांगौ दाहालागै आरो सासे BPआव जेनेखि थाबायग्रा जेनेखि दायथ' गोनां बिथाङा बुंनाय बादिब्ला मेरिट लिस्टआ गासैबो रेडि जाबाय फोसावनांसिगौल' होनना बुंदों डेट मिन्स बे जानोबो हागौ मानोना साइडआव पाब्लिश खालामनाय लोगो लोगोनो माने रिजाल्टआ फैयो आरो दा बेखौ नायोब्लाथ' पजिटिभआनो जेनेखि बाथ्रा बुंनाय दा जियानो जा थ' बेखौ नोंथांमोना नैबो क्लिक खालामनानै जेब्ला मेरिट लिस्ट होगोन ना अब्ला बावहाय नोंथांमोना मोनगोन लगइन खालामनानै नोंनि एपइन्टमेन्ट लेटारखौ बा नोंथांमोना नैबे लगइनाव क्लिक खालामबाथाय नोङो नोंनि प्रफाइलाव थांनो हागोन आरो जेरै मेल ID पासवर्ड होनानै नोंथांमोना लगइन खालामनांगोन बे टाइपनि आरो दा जियानो जा हप फर द बेस्ट इलेक्सननि सिगां बा MCC सिगां नैबे BTC TETआबो फैनो हासिगौ डेट फिक्स बुंनो हाया नाथाय फेसबुक पेजआव बिथांमोना बुंनाय बादिब्ला मेरिट लिस्टआ रेडि जाबाय होनना बुंदों थ' बियो फैनोबो हासिगौ मानोना नैबे 12 मार्चआवनो किजारनि खनसेनो आसामजों लोगोसे BTCआबो डाइरेक्ट होफानो हागौ एपइन्टमेन्ट लेटारा मानोना टाइम बारा गैला नालाय नैबे 12 मार्चनि सिगां जुदि BTCआ होआबा हानाय नंला खारन MCC नांसिगोन दा बेल' आरो जे 12 मार्चआवहाय आसामा होगोन नालाय एपइन्टमेन्ट लेटारखौ किजारनि BTCआबो लाफानो हागौ मानोना नैबे BTCआ आसामनि आन्दारावनो दङ स' आसामनि आन्दाराव दङ CMआसो मेन बस CMआसो जि खालामो अर्डार होबानो BTCआ मावनांगौ जायो जेनेखि आसामनि CM बेनो टार्म्सआ लास्ट नालाय किजारनि गावनि टार्म्सनि गेजेरावनो काउन्सिल लेभेलावबो साख्रिखौ होनो हागौ मानोना गोबांथार क्रेडिट थायो नालाय काउन्सिलावबो साख्रि होबाय होननानै दा बेफोर गासैबो माने इलेक्सननि सिगां मोनजोबोब्ला माने CMआबो क्रेडिटखौ मोनहैयो थ'
जियानो जा नोंथांमोना नेक्स्ट लेभेल आपडेटखौ मोनफिनसिगोन आरो ग्रेड 3 ग्रेड 4आ दासिमबो केन्सेल जायाखै आरो केन्सेल खालामनो हाया बेखौ गोबांथार सर्सआव इन्टारनेटलि मोननाय जादों जेनोखि पेन्डिं दंमोन बेनिफ्राय रिप्रसेस जागोन अके दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट